नुवाखै गाइसमोन अखानि थाखाय माबायदि खालामना होनांगोन गरमनि थाखायनो फांखा गंनै गंनै होलायनांबाय नै मिस्ट्रिफोरनो नायलांदो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ न' लुनाय जाबाय नैखौ एसे हास'नांगौ एसे लावद्राय सिखायानै आरो बै दे हिंथार बै गेदा गिदिखौबो एसे हाख्ल'नांगौ देरद्राय नैबे थाइसे बै थाइसे 1.5 थाखा थांगोन दे मोननैजों जाबाय दैज्लाङावबा मासिक थौलेयाव फैयो हावखांबानो मोननायाव फैयो मेसेङावबा आरसिफोर 100फोर गोथौ जायो मा खाथ्रा दै बेलाय ओंखाम मोनजानाय नङा नोंसोरो बिसोर खामानि मावाखै जिरायनाल' थादों फुगासिनो बिसोर बियो चिफोर सुदों नै बिसोर खामानि मावगासिनो Mayo goko. Nah, bisa rekaman mawakai. Nah, bisa rekaman mawasni. Ada video. Video. Dia tak apa pun dia mengang. Dia nak bawa bangsa sebagai tanam. Dia nak bangking itu berbeda. Berbeda kita benar pun dua jalan pilih. Mungkin baik mungkin baik kamera bapak tu lupa ni. Jadi aku tak lupa. Lupa nanti. Masih ya? Ala bani dah.
अयथासार गरमनि थाखायनो मिस्ट्रिफोरनो लिबु सरबत खालामना होलायनांसिगोन नै गाइसमोन आंनि आखायाव सेबदोगासिनो मोजां सेब आखाइफोरखौ सुगोना सुवाखै आखाइफ्रा एफा लेथ्रा लेथ्रि गारनानै दोन ए ज'गा सफाया दोनहर Oma masih gemalang baik dengan yang cerita dah. Oma masih gemalang baik gemalang baik. सावआबो साबावसो होबावदो नङा बे दिनाव माने आहा बे अमा मासे गोमालांबाय थानोसैलानो हाउस गोलैजोब्बाय आंना सार्जना बहाबासो गोमालांखोना बबावबासो खारखो इदिबा बिगुरनि मैला थांखागोन माथो ओइस देबा कालचाला यायजा आंना मोजांसिन ओइस देबा लायो फट'खौनो जायो दासो गोरोबायसैना बिदि जाबोबाय दाखोन आखायाव सेबदेरजोब्बायलै आयदै आखारे आलु लुबाय Oma masih gemalangi muka jabai आंखौ दाखेबलाबाय था नोंखौलाय माला खेबखो आंलाय फट'सो खेबदों दा नोंनाव दाबो सायो खेबनो लां आलु जोबायलै गारिया दोनो फुसारबाय आंखौ आलु होद बिदिबा जाया बिदियाव सामसजों सोना ओरै बाथायनो हायानो बिदियाव गजोबा बिदिबा गजोबो रोंबानो गयोना नै गले गयो ना ओरै गाहाय खालायदो गबाय गावहासो गोरों नुदो दानखावसो गेजेराव सौस्रा दानखाव मानसियोना आं थुब्ला मानसि मोजां सेबदों नै नै बिसोर गानगासिनो हाय हाय इसमेल लगायदों नै बियो खामानि मावाखै गेलेगासिनो आयु सिबानो नै थौनो लांबाय नै फट' खेबगासिनो नै बियो इसमेल लायदों नै बियो सुगासिनो बेबो हेड मिस्टार नैबे रोगागासिनो नै बिथांमोना मबाइल नायगासिनो नै इसमेल लगायगासिनो दे मा खालामदों ओइ न'आव दै सारदों प्लास्टार बुनो ओरै खालामगासिनो ओरै इथा फुदों इथा माराम जानायखौ बादामालि जानायखौ ओरै दै सारदों बिदिबा इथा फुनायखौ नायहैनि नायदो दा इथा फुगासिनो बेयाव इथा फुगासिनो नै बेहा नामनिल' इथा फुदों होननानै ब्रास लानानै फुवाखैबो दलर जागायनो फैद' इदिखौ इयाव प्लास्टार बुनाय होनोमोन दा ओरै प्लास्टार बुगासिनो
जोबखाबाय गासिखौबो प्लास्टार बुजोबगोन ओरै सिङावबो बावसो दांना प्लास्टारखौ खयथा जाखो दसथा थार्टिफर ओरै सारगासिनोलाय दै दैखौ एकदमबारे बिबार गायनो नै लथा होजोबखाबाय दै बुंथेब बुंथेब गायनांसिगौल' नै बेबो दाख्लै सुदों थिं बोरायखौ होबाय बेयाव बोराय उन्दुग्रा आबौ जिफोरखौनो नै बेवसो दोनजोबनांबाय नै बेखौनो एवसो दोनजोबनांबाय जिखौ नै नों बेयाव उन्दुग्रा बोरायखौ मा जायो आबौ नों बागि होनदोंमोन नामा आबौनि जौ बियारा गंसे नै दाहाय लोंनो लाबोखाबाय आया बिथारिया एकदमबारे सानजौ थिर ओंखायनो गरमथार नै बेनो आगि होननाया गयनि हाग्रा फुगासिनो बबे बागिया ओइ बागि मा खालायदों नै बे बागि जायनो बिबौखौनो नायदो लोगोफोर नायबाय थादो लोगोफोर नै बिसाबो सारदों खोमा दै ना साराखै नागिरसै दानि जुगनि सेंग्राफोर कमप्लिट जाथारसिगोन खामानिया दिनै सानसे मावनो मोनबानो कमप्लिट जाबाय प्लास्टार बुनाया थालिर मादा सोजोब्बाय लाइट फ्लाम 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 गावनोसै बेयाव लाइट सिंनाथ' जाजोब्बायानो बुखांजोब्बाय प्लास्टार उननाबो गोजौना जाजोब्बाय गाहायाव बिट बरन नांगौ सान्दुङा खामानि मावनांगौआ नुवाखै गाइसमेन अखानि थाखाय माबायदि खालामना होनांगौ बोथोरानो अयथासार हिंसा मानसिजों मा सिस्टेम खालामनानै दोनजोबनांदों अखानि थाखाय
सेस हाब्रु सारफावजोबखायो